लोगोफोर आंनिया दख'नाया सौफैबाय आरोना आङो दख'ना अनलाइन खालामदोंमोन गसाइगावनिफ्राय FNFनिफ्राय आरोना ओमफ्राय दिनै मोनफैबाय फुजानि लाबाय आरोना दामनिबाबो खमनिबाबो लासाबबाय आरोना ओमफ्राय खिरखिखौ बोरैबा स्रां स्रां नुदों सान्दुं दुंदोंना दा आं आरो न' सिङावसो बानायबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोनबो देखायनोसै आरोना आं माबायदि लाखो फुजानि दख'नाखौ गलाब नैबेनो आरोना लोगोफोर दख'नाया ओमफ्राय नैबेनो फास्रा नैबेनो फास्रा मोनबाय आरोना हासबेन्डनि अननायाव ओमफ्राय आङो बिबाय थाखादोंमोन आरोना लोगोफोर फुजायाव दख'ना होनाखै दे ओरै होननानै ओमफ्राय होबाय आरोना बेखौनो ओमफ्राय मोजां मोनबाय मोननानै दामिनिबाबो खम दामिनिबाबो मोनना मोजां मोनबाय आरो नै आं गाननानै देखायनायबाय आरोना लोगोफोर नोंसोरनो माबायसा नुदो होननानै बिराद गाननो लुगैथारबाय आरोना ओमफ्राय गाननाबो देखायथारबाय बे ब्लाउसखौ आंना बोराया फ्लिपकार्टनिफ्राय अनलाइन खालामना लाबोदो आरोना दाखालि फैनायाव आंनोबो खोन्थायाखै दे सिरि लाबोदो बेनिफ्राय आं नोंनो माबा बुस्थु लाबोदो ओरैनो होनबाय थादो आरोना ओमफ्राय आं मा बुस्थु ओमफ्राय उनाव खोन्थाबाय आरो ओमफ्राय खोन्थानायाव उनाव बा मोजांथार होननानै ओमफ्राय ग्रोब जाथारदो आरोना ओमफ्राय दा आंनि दख'नानि कालारजों मेटचिं जाबाय आरोना बिराद मोजां मोनबाय आरो